गिबियावनो बयनिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय। आं जाबाय राजुकुमार ब्रह्म। दिनै जोंनि हाबानि 18 बोसोर वेडिं एनिभार्सारि। दिनै हाबा जानाया जों 18 बोसोर फुरा जाबाय। दा बेखौनो लानानै दिनै फिसा मोनसे सेलिब्रेट खालामनो नागिरदों। ओरैनो केक हानानै एसे गोसोनि साननायखौ जाहाथे जोङो बे केकजोंनो दिन्थिनो नागिरदों। मानो होनबा बे जोंनि 18 बोसोर संसार जानायाव गोबां दुखु खस्थ जों बारग'बोबाय। लोगोसे नैबे आंनि हिन्जावनि दिनै सहायाव आं दिनै आंनि बे 18 बोसोरनि संसाराव गोबां दुखु खस्थखौबाबो दिनै मिनि खुसियै बारग'लांबाय। जों दिनै नांलाया खमलाया हिन्जावजों लोगोसे गथ' गथाय जयैनो दिनै जि 18 बोसोरखौ बारग'लांदों बाहाय आंखौ सहाय होदों आंनि हिन्जावानो। आं दिनै पार्सनेल किसुमान खोथाखौबो होननाय बादि जायो। मानो होनबा आं हाबानि उनाव जेब्ला मोनसे समाव आं साख्रिखौ एंगारना फैदोंमोन, बे समाव हयथ' जोंखौ आंखौ गोबाङानो गोबां रोखोमनि खोथाफोर होनदोंमोन आरो आं गारना फैनाय कारना आं हयथ' इयुनाव नोंथांमोननो फोरमायगोन मानि थाखाय फैनांगौ जादों। दिनै बे संसार जानायाव गोबां दिनै दुखु खस्थनि गेजेरजों लोगोसे गथ' गथायनो मोनसे समाव ओरैबायदि सम फैदोंमोन जोंनि बे संसार जानायाव थाइसे थाखा गैयामोन। मानो होनबा आंनि गथ' गथायनो दिनै 10 थाखा टिकेटनि आं सार्केसखौनो नायहोनो हायाखैमोन। ओरैबायदि दुखुनि दिन फैदों बे समाव आंखौ आंनि गथ'फोर आरो आंनि हिन्जावानो आंखौ अराय सहाय होदों। मानोना मानसि हिसाबै बे समाव हयथ' सोरबाबा गोबां डिप्रेसन अर्थात माबा मोनसे गाज्रि जाथायफोरबो जानायनि सम्भाबना दंमोन। बेबादि दुखुनि समाव दिनै आंनि हिन्जावा आंखौ जे हेफाजाब होदों बेनि थाखाय आं आंनि हिन्जावखौ अराय साबायखर होनायजों लोगोसे आंनि बे 18 बोसोर संसार जालांनायाव दिनै नांलाया खमलाया दिनै जेबो दुखुखौबाबो दुखु गैयालासिनो दिनै मिनि खुसियै जोङो सोलिलांदों। बाहाय आंनि हिन्जावा आरो आंनि गथ'फ्रा आंखौ सहाय होदों। आं बेखिनिखौनो बुंनानै दिनै बयनिसिम दिनै आंनि हाबानि 18 बोसोर जानाय उद्देश्यै दिनै बयखौबो आरोबाव खनसे खुलुमहरबावनानै दिनै नोंथांमोननि सिगाङाव जोंनि 18 बोसोर जार्नियाव दिनै जों हाबानि उननिफ्रायनो दिनै जि फट' खेबनानै दोनदोंमोन बे फट'खौ दिनै नोंथांमोननो फारियै 2005 निफ्राय दिनैसिम 2023 सिमनि फट'खौ दिनै दिन्थिलांगोन। बाहाय जुदि माबाफोर दाय दोस गोरोन्थिफोर नोंथांमोना हमनाय नङा होननानै आं सानदों। लोगोसे जोंनि बे हाबानि वेडिं एनिभार्सारियाव जाहाथे बयबो बोर सारस्रियो आरो फैगौ दिनफ्राव जाहाथे जों सुखै सान्थि गोजोनै जाहाथे सोलिलांनो हायो बेखौनो बुंनानै दिनै जोंनि बे फिसा वेडिं एनिभार्सारि अर्थात हाबानि 18 बोसोर जानाय उद्देश्यै केकखौ दिनै हानायजों लोगोसे जोङो दिनै सेलिब्रेट खालामनो हायो। हेपि वेडिं एनिभार्सारि। बेबादिनो जाहाथे अराय मिनि खुसियै संसारखौ आवगायलांनो हायो। हाब गोथावथारलै माथो फिसाफोरथ' जागोन दा दोनसै बेखौ नांलाजोब्बाय गासिबो नांलायाखै बारा जाबायहाय नंगौ बारा नङा दे। नैबे आंजों 18 बोसोर बारग'बोनायनि थाखाय मिनि खुसि आरो नैबे आंजों जेब्लासिम बुहुमाव थांना थागोन अब्लासिम जाहाथे नों आंनि जानानै जेबो दावराव दावसि गैयालासिनो जोंनि संसारा जाहाथे सुख शान्ति सोलियो। आरो बेखौ होबावबाय सानफ्रामबो गोथाव गोथाव ओंखाम ओंख्रि संनाय जाहोनायनि थाखाय। आरो नैबे जाबाय नोंनि गोसोआ जाहाथे अराय बिबार थफिनाय बादि
खुसियै थाबाय थाथों Thank you. बेखौनो बुंनानै दिनै जोंनि हाबानि वेडिं एनिभार्सारिखौ एसेखिनियाव दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों Goजोन्थों.